बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो 20थि बोसोरसालिया लाइमोन आफादजों लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला आइजो आफादनि 8थि बोसोरसालिया जथुमा नैबे सोनाबपुर गामियाव जोङो गाजा गोमजायै खुंनो लादों। बेवहाय फैगौ 5, 6, 7 जानुवारि बेवहाय जानो गोनां जानाखि सनाथि मायथाइ फोरबोआव जोङो दिनै फ्राय खामानिफ्रा जोबनायाव फैबाय। जोङो आसा खालामदों जोंनि बे खुंफुंनो लानाय सनाथि मायथाइ फोरबोआ गाजा गोमजायै जागोन आरो साफ्रोमबो जोंनि बेवहाय माने जानाखि हेफाजाब होफैदों रायजो राजाफ्रा हेफाजाब होफैदों आरो गासैबो धोरोमारिफ्राबो खौसेयैनो जोंनि नैबेयावहाय खुंनो लानाय सनाथि मायथाइ फोरबोआव माने बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय जोङो गोजाननिफ्राय फ्राय आलासिखौ जोङो लेंहरदों। दासिमहालागै हयथ' बिथांमोना जोंखौ माने हयथ' प्रग्रामखौ मोनबाय। जोङो BKWSCनि चिफखौबो जों बेयाव माने बिथांखौ लेंहरनाय जादों आरो लोगोसे जोंनिनो प्रधान बरुवा MP बिथांखौबो जों लेंहरनाय जादों आरो भुबन पेगु MLA जोंनिनो समस्थिनि बिथांखौबो जों लेंहरदों आरो मोनफ्रोमबो माने जायगानिफ्राय बा जोंनि बेवहाय थान्दै जानाय बिथांमोनहा नैबेवहाय बाहागो लाफैनायाव जोङो साफ्रोमखौबो जोंनि बे लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय गासिबो ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोनखौबो जों बेवहाय हांख्रायनाय जादों। बे जथुम्मायाव बाहागो लाफैनाय बेवहाय जोङो आसा खालामदों जोंनियाव खमबाबो 10,000सो भक्तआ जोंनाव बेवहाय माने बेवहाय फैनायखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे जोङो फ्राय जगाजगबो जागासिनो दङ जोंनिफ्राय मोनफ्रोमबो माबा इउनिटनिफ्राय जोंनि माने आन्सलिकनिफ्राय जोंनाव जा जगाजग खालामगासिनो दं बिथांमोना साखा फारा जानानै हयथ' गाबोननि दिनावनो मोनाबिलियाव बिथांमोना मोनफैनो हासिगौ।